आंनिनो MB ब्लग्सआवहाय गासैबो बिथां नायगिरिफोरखौहाय वेलकाम खालामग्रोबाय। सासे फरायसा गथ'आ हिन्जावसा, बिथाङा स्कुलनि ड्रेसबो गानदों। आंनि लुबैनाया बेनो मा, बेखौहाय जोंनिनो मानगोनां एबसुनि बिथांमोना बेखौहाय जाहाथे गोख्रैनो एक्सन लायो, आं बेखौ लुबैयो। आङो दहाय फुङावहाय फेसबुकआव हाबनायावहाय आं मोनसे सावगारि नुदों, मोनसे फट' नुदों। बे फट'आनो जाबाय जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियावहाय सासे हिन्जावसा गथ', स्टुडेन्ट मानसिया जानो हागौ। आंनि नुनायावहाय बे हिन्जावसाया गुबुन हारिनिसो जानो हागौ। बिथाङा, आं बिनि ड्रेसखौहाय सारि बारिसो मोनदों, स्पस्ट' मोजाङै नुवाखै। दा जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियावहाय बियो गुस्थिजों गुस्थि फोनांनाय मोनसे सावगारि सेबखांनाय नुदों आङो। दा आंनि गोसोआवहाय मोजां मोनाखै, जानो हागौ नोंसोर मोजां मोनाखै। दा जोंनि मानगोनां बिथांमोना, एबसुनि मावथिमोना जाहाथे बेखौ थाबैनो थाब गोख्रों एक्सन लायो, आं बेखौ लुबैयो। आरो बेराफारसे सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय जोंनि इउटुबार सासे प्रकाश, बिथाङा बै समावहाय जों पाब्लिकफोरनि मदद होदोंमोन। सोरनिबा हिन्जाव खारनाय, सोरनिबा गथ' गोमानाय, बेखौ लायनाय, बेखौ लाबोफिननाय, बाव बिथाङा बिराद गोसो होदोंमोन। आरो बेखौ बयबो गड ब्लेस इउ, गड ब्लेस इउ, गड ब्लेस इउ होननानै बिराद बाख्नायदोंमोन। नाथाय दा नुनो मोनबाय जे, जानो हागौ बिथाङा आंनि बुंनायखौ गाज्रि मोनगोन, नाथाय ब्र' आंसिबांबो आंखौ गाज्रि बुंनो सानाखै। नाथाय बे नोंनि भिडिअ हगारनायनि कमेन्ट सेक्सनाव हाबनानै नायोब्ला नोंखौ दा बिराद गाज्रि दा कमेन्ट होनसै। बेनि थाखायनो आङो बेखौल' बुंनो नागिरदों मा, सिगांनि बायदि जाहाथे नोंथाङा फैफिनो। गाज्रि जादोंना मोजां जादों, बेखौहाय नोंथांमोना कमेन्ट हरदो कमेन्ट बक्सआवहाय। आरो हानायमानि भिडिअखौहाय शेयार खालाम आरो साबस्क्राइबबो खालामलांखा। आरो बेनि उनावहाय बेल आइकनखौबो थिं थिं थुना हो, जाहाथे आरो आंबो थाबैनो थाब आरो बेनि सायावहाय आङो नोंसोरनो मोजां खोथा फोरमायहरनो हायो। आरो बिदिनोसै।